बाहायथि बोसोरनिनो 2024 मायथाइनि बे बर'दिन आरो ख्रिस्टमासनि मुङै साफ्रोम बे जथि प्रेम मिस्ट्रिखौ अनग्रा अनसायग्रा नायग्रा सुबुंफोरनिफोर आरो धोरोमसालि गासै आइ आफा बिदा फंबायफोर जायफ्रा आरोबाव बे जथि प्रेम मिस्ट्रिखौ दिनैसो गोदानै नायनायफोर बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ बे जथि प्रेम मिनिस्ट्रिनिफ्राय गोदान बोसोरनि मुङैबो 2025 मायथाइनि मुङैबो आरो ख्रिस्टमासनि मुङैबो गोरबोनि अननाय हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। गोदान बोसोरनि मुङैबो हेपि निउ इयार आरो बे मेरि ख्रिस्टमासनि मुङैबो नोंथांमोनखौ बावहरनाय थाबाय। अनदायग्राफोर, दिनै आं नोंथांमोननि नैबे सावगारिखौ लाबोबावदों। दा जोंनि आसाम हादराव गोबांथार जेरै जों ससियेल मिडियानि गेजेरजों, पेपारनि गेजेरजों, टिभिनि गेजेरजों माखासे धोरोमखौ लानानै दावराव दावसि जानाय आरो बेबायदिनो गाहाम सोरबा नंगौखौबो नंखाय, नंखायखौबो नंगौ होननानै गोबाङै हेंथायै आरो गाज्रियै एबा सोरबा मोजाङैबाबो फोसावदों। दा बेनि गेजेराव जों माखासे फोसावनाय ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जों नुगासिनो दं आरो गोबां नायगिरिफ्रा नायगासिनो बबे सैथो बबे नंखाय। गोबां मानसिफ्रा सोरबा फोथायनो गोब्राब मोनदों, सोरबा नंगौ सानदों। दा बे गावबागाव फोथायनाय एबा गावबागाव नंगौ एबा नंखाय साननि थाखाय गाव गावनि गियाना बेखौ बिजिरनो हागोन। अनदायग्राफोर, गोबांथार जों नुनो मोनदों खृष्टान धोरोम लानायाव गोबां माखासे धोरोमनि दैदेनगिरिफ्रा गोबां लाख थाखा होनानै बे गोबां गुबुन धोरोमनि बिदा फंबाय बिनानावफोरखौ लाख थाखा जासिनानै धोरोम सोलायहोयो। बे गासै बाथ्राफोरखौ सानना नायोब्ला नाथाय जोंनि नुनायाव एबा जोंनि बिजिरनायाव जों मिथिनो मोनो रावबो जिउखौ एबा धोरोमखौ लानायाव रावबो लाख थाखा होनानै रावखौबो मालाबाबो दिक्षा होआ। बे मालाबाबो नंखाय। बेनिखायनो अनदायग्राफोर, जानांगौ सोरबा खृष्टान धोरोमाव फैनायाव सोरबा अननानै सोरबा दुखुथिया सुबुंखौ हेफाजाब होयो। जानांगौ बिनि बेमार आजाराव सोरबा दुखुथिया सुबुंनि थाखाय गोग्लैसोना थानायखौ जेरै खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन, बे धोरोमखौ मिथिनानै बाइबेलाव लिरनायखौ नुनानै सोरबा अननायजों हेफाजाब होनो हागौ, सोरबा बेखौ अननायजों। नाथाय बेयो खृष्टान नङाब्लाबो जोङो सोरबा खृष्टान नङै सुबुंफोरखौबो अननायजों हेफाजाब होनाया साफ्रोमबो गोनांथि। एबा सोरबा हिन्दुआबो सोरबा खृष्टानखौ अननानै हेफाजाब होयो। नाथाय बेखौ धोरोम सोलायनो थाखाय सोरबा हिन्दुआबो सोरबा खृष्टानखौ रां होनानै बेखौ धोरोम लाथों होननानै मालाबाबो बिजों हेफाजाब अननाय, बे अननायजों हेफाजाब होनाय बेफोरबायदिबो जानो हागौ। दा बेफोरखौनो माखासे मानसिफ्रा गोरोन्थि गावसोरनि साननाय आरो बिजिरनायजों बे बाथ्राखौ लानानै जेरै गोबां मानसिफोरनि गेजेराव जों ससियेल मिडियाआव नुनो मोनदों खृष्टानफ्रा लाख थाखा होनानै न'खरफोरखौ गावसोरनि खृष्टान धोरोमाव लाङो आरो बेबायदिनो गोबां फोसावनायफोरखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेफोर गासैखौबो जोङो मिथिनाया गाहामदि रावबो जिउ एबा आत्मा एबा धोरोमखौ बायनायाव रावबो बायनानै रावबो बे मैगं थाइगं बायदि सना रुफाफोर बायदि बेफोरबायदि जिउखौ जोङो एबा धोरोमनि थाखाय मालाबाबो बाया आरो बे मालाबाबो जानो हाया। सोरबा लब जानानै खृष्टान धोरोम हायोबा लाख थाखा मोनो होननानै सोरबा साननो हागौ। नाथाय बिथाङा बे आसा आरो बे मिजिंखौ लानानै सोरबा बिदि बाप्तिस्मा लादोंबा दि खालामदोंब्ला बिनि फोथायनाय गाबोन समफोरनि गोमालांसिगोन आरो बिसोरनो बे उनावहाय बै धोरोमाव थांफिननायाव बिसोरनो बे खृष्टान धोरोमखौ फानगोन। आरो बेबायदिनो जुदासआ जेरै जिसुखौ 30 रांनि थाखाय फानदों, बेबायदिनो जिसुखौ नाजानाय उनावहाय माखासे गुबुनाव थांफिननायफ्रा बिसोरनि खुगानिफ्राय बेफोर बाथ्राखौ जों खोनानो मोनो। आरो दिनै जों दा दुखु गोनां बाथ्रा जेरै अनदायग्राफोर माखासे मिसिंफोरनि प्रभु जिसुखौ नाजानाय गोबां बोसोरनि सिगां बिथांमोना खृष्टान जाबाय। ट्राइबेलफोरनि गेजेराव मिसिंफोरनि गेजेराव बे प्रभु जिसुखौ नाजानाय खृष्टान जाबाय। बिथांमोना धोरोम सिबिनायाव आरो बे जिसुखौ खुलुमनायाव जेरै फोरबो खुंनायाव सम आरो बोथोर फैनानै बे फोरबोखौ पालन खालामनो थाखाय ख्रिस्टमासनि थाखाय थाम-थिम जादोंमोन। बे समाव नाथाय माखासे हेंथागिरिफ्रा बिथांमोना जेरै बर'दिन पालन खालामनाय हेंथा होदों आरो बिदिनो गोबां प्रटेक्सन खालामदों बेबायदि धोरोम सिबिनायाव अनदायग्राफोर। नाथाय बेखौ नायोब्ला जोबनाया खाथिसै, अब्ला जोबनायाव बेबायदिबो गिथाव बाथाव बोथोरा सफैगोन। मानोना जोबनाया खाथिब्ला गोबांथार आनजाद जागोन, होसो जागोन, मुगै जागोन, अब्लानो मिथिदो जोबनाया खाथिसै। बेनिखायनो गासै फोथायारि आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर बे होबथानायखौ जोङो दा नुनो मोनदों। नोंथांमोना बेखौ नायलांदो फारि फारि नै मिसिंफोरखौ माबायदि बै माखासे फोथायारि बर'दिन खुलुमग्रा सिबिग्राफोरनि सायाव माबायदि हेंथा फैदों नोंथांमोना फारि फारि नायदो। आरो बेनिफ्राय नोंथांमोना बिसोरनि थाखायबो जों बिदिनो आरोबाव जाहाथे दावराव दाजाथों, जोंनि गेजेराव धोरोम जुद्ध दाजाथों, खौसेथि अनलायनाय फैफिनदों। बेनि थाखाय जों जिसुना बिनि आरो बे गोदान बोसोराव गोदान जिउ गोदान मिजिं लानानै जों अनलायनानै मोजां जिउ दानि, जाहाथे धोरोम आरो धोरोम जुद्ध जायैबायदि बेखौ लानानै आं नोंथांमोननिसिम खावलायबाय। नोंथांमोना नै फारि फारि नायलांनो हागोन। गोजोन्थों। बरदिনত भाग लব নোৱাৰিব মিচিং লোকে।
বৰদিনত ভাগ ল'লে বয়কট হ'ব লাগিব মিচিং সমাজৰ পৰা। বৰদিনত ভাগ ল'লে সোমাই পৰিব ধৰ্মান্তৰিত এছটিক ডিলিষ্টিং কৰিবলৈ প্ৰস্তুত কৰা তালিকাত। বৰদিনৰ ব্যাপক প্ৰস্তুতিৰ মাজতে ধেমাজিত ধৰ্মান্তকৰণৰ বিৰুদ্ধে ৰাজপথলৈ ওলাল বহুকেইটা সংগঠন। দৈ পল য়েলাম কেবাং জনজাতি ধৰ্ম সংস্কৃতি সুৰক্ষা মঞ্চকে ধৰি বহুকেইটা সংগঠনে এই ৰেলীৰে স্পষ্ট কৰি দিছে নিজৰ সিদ্ধান্ত। সংগঠনকেইটাৰ জনজাতীয় লোকলৈ আহ্বান, ঘৰে ঘৰে উৰুৱাওক মিচিং সমাজৰ ধৰ্মীয় পৰিচয় বহনকাৰী দৈ পলৰ পতাকা। মিচিং জনজাতি বিৰত থাকক বৰদিন উদযাপনৰ পৰা। বৰদিন পালন কৰা মিচিং জনজাতি লোকৰ তালিকা প্ৰস্তুত কৰিব সংগঠনকেইটাই। আগ্ৰাসন বিভিন্ন ধৰণৰ পশ্চিমীয়া যিটো সংস্কৃতি লাহে লাহে আমাৰ শিপাবলৈ লৈছে, গতিকে তাতে আমি পৰিত্ৰাণ পাবৰ কাৰণে গতিকে জনজাগৰণ আমি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ এই জনজাগৰণে মিচিং জাতিক নিশ্চয় জাগৃত কৰাব। সকলো খ্ৰীষ্ট ধৰ্মৰ মানুহলৈ মই খ্ৰীষ্টমাছৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। কিন্তু জনজাতীয় মানুহে যদি খ্ৰীষ্টমাছ উদযাপন কৰে, তেখেতসকলৰ মন যদি খ্ৰীষ্টিয়ান হ'বৰ মন হৈছে, তেখেতসকলেও শুভকামনা দিছোঁ। কিন্তু আমি তেখেতসকলৰ লিষ্ট প্ৰিপেয়াৰ কৰিম। এই লিষ্ট প্ৰিপেয়াৰ কৰাৰ মূল উদ্দেশ্য হৈছে এইসকল ভাই ভগ্নী এতিয়া আমাৰ ধৰ্মৰ লগত থাকিব মন কৰা নাই, তেখেতসকলে অন্য ধৰ্মলৈ যাব খুজিছে আৰু যোৱাত আমাৰ কোনো আপত্তি নাই। কিন্তু সেই মানুহবিলাকক চিনাক্ত কৰা আৰু সেই চিনাক্ত মানুহবিলাকক অনাগত সময়ত আৰ্টিকল 342 এমেণ্ডমেণ্ট কৰি জনজাতি যিটো ST অনুসূচিত জনজাতিৰ লিষ্টৰ পৰা তেখেতসকলৰ নাম বাতিল কৰা। একে সময়তে জনজাতি ধৰ্ম সংস্কৃতি সুৰক্ষা মঞ্চৰ এইগৰাকী বিনোদ কুম্বাঙৰ মিচিং জনজাতীয় লোকলৈ আহ্বানৰ লগতে ধৰ্মৰ বেপাৰীসকললৈ সকিয়নি। আমাৰ নিজস্ব ধৰ্ম আছে, আমাৰ জন্ম হ'লে আমাৰ নিজৰ নিয়ম আছে, পূজা পাতল আছে, বিবাহ কৰিলে আমাৰ নিয়ম নীতি আছে, মৃত্যু হ'লে আমাৰ সম্পূৰ্ণ নিয়ম আছে। সেই নিয়মবিলাকেই হৈছে ধৰ্মৰ আধাৰ। গতিকে যিসকলে যত্ন কৰি আছে, সেই যি আগ্ৰাসনো যত্ন কৰি আছে, আজি আমি মিচিঙৰ গাঁৱে গাঁৱে দনি পলৰ পতাকা উত্তোলন কৰি আমি সেই তেখেতসকলক সোঁৱৰাই দিব বিচাৰিছোঁ। ধৰ্ম নাই বুলি আপোনালোকে মানুহক ভুল পথেৰে যদি ইয়াত গাইড কৰিবলৈ আহে, প্ৰলোভন দিবলৈ আহে, তেনেহ'লে কিন্তু আপোনালোকে বিহিত ব্যৱস্থা আমি তাৰ গ্ৰহণ কৰিম। বৰদিনৰ পূৰ্বে ধেমাজিত ওলোৱা ৰেলীক লৈ ইতিমধ্যে সৃষ্টি হৈছে প্ৰতিক্ৰিয়াৰ। এই সময়ছোৱাত দক্ষিণপাট সত্ৰৰ গৃহাশ্ৰমী সত্ৰাধিকাৰ জনাৰ্দন দেৱগোস্বামীয়ে আদৰণি জনাইছে এই সজাগতামূলক পদক্ষেপক। হিন্দু ৰাষ্ট্ৰ নিৰ্মাণৰ কথা কোৱা জনাৰ্দন দেৱগোস্বামীৰ মতে ধৰ্মান্তকৰণৰ নামত চলি থকা ধৰ্ম জেহাদ বন্ধ হ'ব লাগে। স্বাগতম জনাইছোঁ আৰু বিভিন্ন প্ৰান্তত যিসকল আচলতে যাতায়াতী অসুবিধা হৈ মিচিং জনসাধাৰণ আছে, বসবাস কৰি আছে, তেখেতসকললৈও যাতে বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব পাৰে। একেদৰে অসম বিজেপিৰ ৰাজ্যিক সভাপতি ভৱেশ কলিতায়ো দৈ পল য়েলাম কেবাং জনজাতি ধৰ্ম সংস্কৃতি সুৰক্ষা মঞ্চৰ এই পদক্ষেপৰ শলাগ লৈ ধৰ্ম ৰক্ষতি ৰক্ষিতাৰ কথাৰে ভৱেশ কলিতাই ক'লে। ধৰ্মান্তকৰণৰ সদায়ে বিৰোধ কৰি যাব ভৱেশ কলিতাই। আমিতো বিচাৰোঁ বুজানে যে কোনোজনে কোনো ধৰ্মান্তক হ'ব নালাগে। মোৰ মাক মই ভাল পোৱাটো বেলেগক অপমান কৰা নুবুজায়। মই বাৰম্বাৰ কওঁ, গতিকে মোৰ ধৰ্ম সংস্কৃতিৰ এটা কথা কৈছে যে ধৰ্ম ৰক্ষতি ৰক্ষিত। স্বধৰ্মক ৰক্ষা কৰক, তেতিয়া মানৱ সমাজ আমি ৰক্ষা পাওঁ। কিন্তু আমাক প্ৰলোভন দি এটা কেপচুল দি পুৰণা কাপোৰ দি ধৰ্মান্তৰ কৰিব নালাগে। সদায় মই ইয়াৰ বিৰুদ্ধে কৈ আছোঁ আৰু কৈ যাম মোৰ কথা দিয়া। বৰদিনৰ সময়ত খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী লোকলৈ বৰদিনৰ শুভেচ্ছা জনাই এনেকৈয়ে ধৰ্মান্তকৰণক লৈ সৰব হৈছে সংগঠনকেইটা। এটা কথা ঠিক যে এটা ধৰ্মীয় উৎসৱৰ সময়ত এই সংগঠনসমূহ এনেকৈ কঠোৰ হোৱাৰ পৰিৱেশে যেন কৈ পেলাইছে বহু গভীৰতালৈ সোমাইছে ধৰ্মান্তকৰণৰ বিষয়টো। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुबाय। भिडिअ क्लिपाव मा जानानै दङ बेफोर गासै बाथ्राफोरखौबो मोनथिबाय। दुखुनांथाव बाथ्रा, अनजाग्रा प्रियफोर, गोबां सुबुंफोर, गोबां मिसिं सम्प्रदायनि सुबुंफोरा हयथ' जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ खोनासंनो थाखाय थामथिम जादोंमोन, गाहाम रादाबखौ खोनासंनो थामथिम जादोंमोन, ख्रिस्टमासाव फैनो थाखाय थामथिम जादोंमोन। नाथाय बिथांमोननिनो हारिनि दैदेनगिरि माखासे सुबुंफोरा, जातिनि दैदेनगिरि सुबुंफोरा बन्द खालामबाय ख्रिस्टमासाव थांनो मोना होननानै। ख्रिस्टमासाव थाङोब्ला एसटिनिफ्राय बैकट खालामगोन, समाजनिफ्राय बैकट खालामगोन, गोबां रोखोमनि नियम निथि आयेनफोर बानायनानै ख्रिस्टमासाव थांनो मोना होननानै बिथांमोना बुंबाय। आरो बेबायदिनो हयथ' गोबां मानसिफोरा ख्रिस्टमासाव फैयाखसै। अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आङो, बेनो जाहैबाय
सानखौ सोरबा दोनखोमानो हागौ ने येस बै अख्राङाव नुनाय सान जि साना सोरां होयो बे सानखौ सोरबा दोनखोमानो हागौ ने सोरबाया जोंबाय थानाय कारेन्ट बाल्बनि सोरांखौ दोनखोमानो हागौ ने रावबो दोनखोमानो हाया जोंनाया जोंबाय थागोन जेरैबाबो जोंगोन दा थिग बेबायदिनो जि बरदिन दङ जिसु ख्रिस्टनि जि जोनोम सान दङ जेसेबांखि मानसिफोरा गोबां रोखोमनि आयेन नियम कानुन बानायब्लाबो जिसु ख्रिस्टनि खाथियाव बयबो फैगोन सानसे नङा सानसे बयबो जिसु ख्रिस्टखौ खुलुमगोन मानोना इसोरनि बोसोना बुंदों मोनफ्रोमबो हान्थु खरायनो गोनां जागोन मोनफ्रोमबो हारिया गंग्लायगोन मोनफ्रोमबो जाति आरो जाति माहारिफोरा बे जिसु ख्रिस्टनि सिगाङाव हान्थु खरायगोन होननानै बुंदों दिनै गोबां रोखोमनि आयेन कानुन बनायनो हागौ मानसिफोरा नियम निथि बनायनो हागौ जे ख्रिस्टमास जाहैनो मोना ख्रिस्टमासाव थांनो मोना होननानै गोबांफोरा बुंनो हागौ नाथाय मोनसे सम फैगोन जेरावहाय साफ्रोमबो बै जिसु ख्रिस्टखौ हान्थु खरायनो गोनां जागोन अनजाग्रा प्रियफोर नंगौ दिनै आसामाव गोबां सुबुंफोरा ख्रिस्टमासाव फैनो होननानै सानदोंमोन जानांगौ बेबायदिनो गोबां हारिफोरहा जातिफोरहा बेबायदिनो गोबां रोखोमनि नियम कानुनफोरखौ बानायना लादों जानांगौ नाथाय अनजाग्रा प्रियफोर जोंहा मावनांगौ खामानिया बेनो जों आर'ज खालामनांगोन आं मोनफ्रोमबो भिडिअ बेखौनो बुंगासिनो दङ आसामाव जिसु ख्रिस्टनि गोथार जिउआ खामानि मावगासिनो दङ इसोरनि रायजोआ फेहेर जागासिनो दङ इसोरनि खामानिया जागासिनो दङ जिसु ख्रिस्टनि खामानिया जागासिनो दङ बेनिखायनो जोङो गोबां रोखोमनि तारनाफोरखौबो गोबांनिख्रुइ गोबां नुनो मोन्दों ख्रिस्टियाननि सायाव गोबां रोखोमनि कमेन्ट होनायखौ जोङो नुनो मोन्दों मानो नुनो मोन्दों बे जाहैबाय आसामाव गोबांनिख्रुइ गोबां खामानिया जागासिनो दङ बेनि थाखायनो जों बेफोर गासै रादाबफोरखौ मोननो हादों अनजाग्रा प्रियफ जोंनि आखायाव मा गोहो दं बे जाहैबाय आर'ज खालामनायनि गोहो दङ दा बेयावहाय लागारबो आर'जआव नांथाबबाय थादो जेन आसामाव जिसु ख्रिस्टनि खामानिया जायो जेन बयबो जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो मोनथिनो हायो देग्लायनि बरदिनाव फैनो मोनाखै नाथाय खाल मानसिनि बरदिनाव फैथों खाल मानसिनि बरदिनाव फैगोन आरो बेबायदि सम फैगोन जेरावहाय साफ्रोमबो फैगोन साफ्रोमबो जिसु ख्रिस्टनि बे जोनोम सानाव खुलुमनो सिबिनो बयबो फैगोन दा बेयावहाय आर'ज खालामदो आरो लोगोसेनो आर'ज खालामबावगोन गोबां मानसिफोरा जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ मोनदों बे बरदिनाव बै बोसोन मोननाय साफ्रोमबो व्यक्तिफोरनि थाखाय नोंथांमोना लागारबो आर'ज खालाम जों मोनथिया अनजाग्रा प्रियफोर नोंथाङाबो मोनथिया दिनै सोर जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ खोनासंखो नोंथाङा मोनथिया आं मोनथिया नाथाय दङ गोबां सुबुंफोर दङ जायफोरा जिसु ख्रिस्टनि बोसोनफोरखौ दाब दाब जायगाफोराव थांनानै खोनासंबाय बे दाब दाब जायगाफोराव मण्डलिफोराव थांनानै ख्रिस्टमासाव एटेन्ड जाहैबाय बिथांमोननि थाखाय आर'ज खालाम बे गासैखौबो जिसु ख्रिस्टआ मोनथिगौ सोर व्यक्तिफोरा ख्रिस्टमासाव फैखो बिथांमोननि थाखाय नोंथाङा आर'ज खालाम पार्सनेल प्रेयाराव जेन बै व्यक्तिफोरा जिसु ख्रिस्टनि आशीर्बादखौ बे ख्रिस्टमासाव लाबाय बे आशीर्बादा बिथांमोननि जिउआव खामानि मावथों आरो दिपलि गोथौयै जिसु ख्रिस्टखौ मोनथिनो सैथो इसोरखौ सिनायनो बिथांमोननियाव मोनसे गोसोआ जाखांथों बेनि थाखाय लागारबो आर'जआव थागोन देवब्ला प्रियफोर बयबो ख्रिस्टमासखौ लानानै बेस्थ' बिजि जानानै दङ आंबो गोबां बेस्थ' बिजि जानानै दङ दा बेयावहाय भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन बयहाबो सुख सान्ति जाथोंसै आरो गोजोन ख्रिस्टमास जाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय थेंक इउ आमेन